tabuk जों सकपाइजा कलिक्रस कलेज जतन सिरि नाम लेम्बु सरारनि tabuk सिनि त्रिपुराव अमो कलेज अनेक बरनो फोरोंगिरि दङ फरायगिरि दङ जतन अर फरायलायो सिनि पेरेन्टस अफ दङ बरक सुनर फरायनाय हिंद हाइफानो तिनि कायसा एमनि सुनुक जाखा जे सिनि मादार टांग कक बरक साबजेक्ट नति कायसा बरक अर बंनि साया खाइबानि नुक जाखा बरक साया खाइबानि नुक जामनो बरक गसिया बरक बंनि साया न बरक गसियांगे सुनो ताबु बाबु जादो बरक अनेक बंनि एक्सक्यूज खुनु कक खाइ हमा हाइंखा जे तिनि कायसा बीबीए डिपार्टमेंट नि एग्जाम तंमानि आजागो कक बरक सब्जेक्ट तंमानि कक बरक सब्जेक्ट बरक एमन वार्ड यूज हाइका नंनो चिनि सोशल मीडिया थ्रुते नंनो जों आमो आपलोड खाइने नं नायमाने आजागो जोंहासो बसरङै चिनि आमानि कक बरक साइखनासे जों शान्तिबाद जीवनफान नुगियाखो इभेन अर केबो नुगियाखो बरक बियां जानि तु खाखोताल कक बरक सुनामै जों आमो साइनिया तो आमा हाय कायसा मुंगोनां कलेज संगै मुंगोनां बरम गोनां कलेज संगै जायगा जों जतन फरायनो हायो सोलोंनो हायो आन्थिखाय उल्टा पुल्टा खाय बरक सोलियो दङ आमोन बागै जों बेलेना जों जाजागलिया जोंनि टीआईएसएम लेंगे जों दिनर सबसे बंगिदो फैकाल्टी बाय फाइमालाय थाके अबो बेलेना साया आन्थिखाय पलिसि तमनि बागै जों बं खानि एपोलॉजी लेटार सानका बरक एपोलॉजी लेटार रिया जुदि कांकाय तिनि निदिसिंगो जों चिनि एक्शन फार्दर एक्शन ना हानाय कारण अमो कायसा चिनि पूरा त्रिपुरा सानि बागै लासमा सिंसानि कक बे बरक चिनि जाति न बे चिनि बरक न चिनि कक न बरक रेसपेक्ट दिया आमन बागै सिङाव एक्शन हाना नाखा so नि अमन सुजत थानि न अ जागा जारा चिनि अरन स्टुडेन्ट नक तंनाय जारा एरिया नि चिन लगे फाइमानजा फाइल जतन जों फायाखै कराखै बजाखा चिनि आमानि बागै चिनि मानथानि बागै जों कक खालामनांगौ जों जतन रेसपेक्ट दियो कलेज न एज ए हलि क्रस संगै अमनि आगे स्कुल तमानि स्कुल नि हते बर ता कलेज संखा ताकसु जरतै सुमंनो रेसपेक्ट दिउ न चिन बर कम बंग आरो पडु हाइपानो जुदि अम हाइ सामु खायखांखाय जानाया परमात सनाय तो दिनामन बागै न हलि क्रस कलेज फाइमानि बर सुनो पुला सागा तिनि आरो पुनो एन्टायर बंनि प्रिन्सिपाल ते भाइस प्रिन्सिपाल संथाय बंनि फैकाल्टी मेम्बर खाय एन्टायर कलेज से पुनो एग्जाम गरि रखिन छ हाइपानो बर मानजा खा बक जे आमनो सिनि कक बर न कक न बरम रियांगै आम हाइके कक खेली तमनि बर मानजा खा जों खानि रिपोर्ट कार्ड बतङ एग्जाम नि रुटिन बतङ क्वेश्चन पेपर नि बतङ जतन जों बंनो फुनु का सराय सरायके आबन या बुलो ताबु बर जुनो एपोलॉजी लेटर रिना हिनि त बर कक रेखा आइबानो जों नासिंनाय बर कि एपोलॉजी लेटर रिदेरिया जुदि रियांखाय दुमति जफा डाइरेक्शन ना मन जों एक्शन नानाय आबनि बागैनो जों जतन लुकरनन कयो जे नायदि निजि नामानि कक बर डिसरेसपेक्ट खाजल तंगाय जे कोन जागा फनो सिरिं सिरिं ता तंबायदि ताइ जों त स्पेशली सिरिं सिरिं तंग आबन बागै जतन हामबाय देसा फाइनाय सालो नंना आपडेट